सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोनदों। दिनै सिलाबालि गामिनि सुसांकर बसुमतारी फंबाया दिनै जे अल इन्डिया लेभेलाव जानाय मोनसे इउजि निट होननाय मोनसे आनजादाव बिथाङा उथ्रिसार जानो हाबाय। 453 नम्बर लानानै स्कर लानानै दिनै जों सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खोब गोजोननाय मोनदों। बर'नि माहारियारि आफादफोरनिफ्राय बेवहाय बिथांमोननि न'खराव फैनानै बरायफैदों, रायजो राजाफ्रा बरायफैदों। जोङो गोजोननाय मोनदों सिलापथा दख'रा हिसाबै। बिथाङा बर'नि गेजेराव सिलापथार बायदियाव बाङाइल' बर'फोर थासेयावबो, गोबां बर'फोर थासेयावबो, फरायसाफोर थासेयावबो दिनै सुसांकर फंबायाल' माथ्र' जोंनि बर'निफ्राय बिथाङा उथ्रिसारनो हादों। बिथाङा जोंनि थाखाय, लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बिदिन्थि आरो बे फंबायखौ नुनानै जोंनि गोबां फरायसाफोरा दिनै गोसोआव बोलो मोनगोन आरो नाजानाया बिथांमोननियाव फैगोन। नाजायोब्ला जाफुंसार जानो हायो, बे बिदिन्थिखौ दिनै सुसांकर बसुमतारीया होबाय। इयुनाव बेखौनो जोङो हास्थायो सुसांकर बसुमतारीया सासे बर'नि मुंखौ लाखियो आरो बर' फिसा हिसाबै सासे गोग्गो डक्टर जानानै जोंनि समाजनि थाखाय, हादोरनि थाखाय, रायजोनि थाखाय खामानि मावनो हायो, बेखौनो जोङो हास्थायदों। नैबे बेलाया जोंनि थाखाय, आथिखाल थासारिया जोंनि थाखाय खोब साननो गोनां जानानै फैदों। बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा बेनि सायाव खामानि मावदों। गामिनि रायजो राजाफ्रा, आफादफ्रा खामानि मावदों, नाथाय अब्लाबो हमथानो हायाखै। बे मोनसे बायजोआरिनिफ्राय फैनाय जिथुनाखि फेग्रा मुवा, बे लासै लासै गोसारबोबाय थानायाव जोंनि नैबे ओनसोलफ्राबो, जोंनि फरायसाफ्राबो बेनि बेंखनाव गोग्लैना थानांदों। जायनि थाखाय जों उद्धार खालामनो नागिरबाबो बेनिफ्राय जों उद्धार खालामनो हायाखै। लाइमोनफोरा बेखौनो गोसोआव लानांगोन जे नोंथांमोननि जिउआ, नोंथांमोननि जिउआ जोबोद बेसेन गोनां आरो नैबे लाइमोन बैसोआव जुदि नोंथांमोना बे फेग्रा मुवाजों जड़ित जानानै बे लाइमोन बैसोआवनो जिखिनि मोजां गुन, मोजां सोलोंथाइखौ लानांगौ, नोंथांमोना मालाबाबो हानाय नङा। आरो बेबायदि फेग्रा मुवाजों नोंथांमोना थाबाय थायोब्ला इयुनाव नोंथांमोननि भबिसतआ बेवहायनो जोबलांगोन। मालाबाबो नोंथांमोना डक्टर, इन्जिनियार बा मोजां मानसि, मोजां सुबुं जानो हानाय नोंथांमोना साननो हानाय नङा। ओंखायनो जोङो खावलायो, नोंथांमोना फेग्रा मुवा जानायनिफ्राय, ड्राग्स, बां, जौ, सिगारेट, थांखु बायदि जानायनिफ्राय नोंथांमोना थाबैनो साइड जाना फैनांगोन। नोंथांमोननि जिउआ, नोंथांमोननि लाइफआ जोबोद बेसेन गोनां। नैबे लाइमोन समाव नोंथांमोना बेफोर मुवाजों जुदि गोदोनानै थायोब्ला नोंथांमोना हादोरनि थाखाय सासे मोजां सुबुं, मोजां नोगोरारि जानो हानाय नङा। आरो नोंथांमोननि जिथुनाखि थांखि, बे थांखियाव नोंथांमोना मालाबाबो सहैनाय नङा। ओंखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो फेग्रा मुवानिफ्राय, गाज्रि खामानिनिफ्राय नोंथांमोना साइड जानानै फरायनायाव गोसो होनांगौ। मोनसे थांखि लानानै, जेरै सुसांकर बसुमतारीखौनो बिदिन्थि होनानै दिनै निट आनजादाव उथ्रिसारनानै बिथाङा सासे डक्टर जानो थांगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्राबो साफ्रोमबो हायो। लाइमोनफोरा बेबायदिसो मोनसे थांखि लानानै आवगायलांनांगौ होननानै जोङो फरायसा आफाद आरो माहारियारि आफादफोरनिफ्राय जोङो बिथांमोनखौ खावलायो, लाइमोनफोरखौ। नंगौ, जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। सिलापथा दख'रा मोनफ्रोमबो आफादा गोजोननाय फोरमायदों। जोङो दा बिथां सुसांकरनि न'खराव बर' फरायसा आफाद, जों खौसेथि बर' सुबुं आफाद नुजाफैदों। बिथांखौ साबायखर बावफैदों। जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि सिलापथाराव जोबोद खम जे निट आनजाद पास जानानै डक्टर लाइनाव फरायनाया जोबोद खम। बेनिखायनो बिथांनिफ्राय जाहाथेनाखि इयुननि गथ'फ्रा, उन जोलैनि गथ'फ्रा थुलुंगा मोनथों, जों बेखौ आसा फारिदों। फरायसाया गावनि केरियारखौ दानो थाखाय नांथाब नाजानांगोन, जोबोद खस्थ' खालामनांगोन। बेराफारसेथिं रां रुफानिबो खोथा फैबाय। रां रुफा, न'खराथ' बांद्राय जे फाइनान्सियेलि साउन्डबो नङा जाहैबाय। नाथाय गामिनिफ्रायबो एसे एनै, बा आफादफोरनिफ्रायबो, बा राजनितिक दोलनिफ्रायबो एसे एनै फाइनान्सियेल मदद खालामथों, जों खावलायगोन, बे आरोखि।